हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दायो आं गोदान साख्रिनि आपडेट लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बेनो जाबाय डिपार्टमेन्टआ PWD। दा हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन। टटेल भेकेन्सिया दङ 3150। नोंथांमोना जायफोर क्लास 8 पास जाबाय HSLC, HS आरो ग्रेजुवेट थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन। आरो लोगोफोर दायो एप्लाइ जाथ'वाखै, जास्ट मोनसे अफिसियेल नटिस ओंखारग्रोबाय, नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन। दा बेनि एप्लाइआ अनलाइन जागोन। नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन जेब्ला डेटआ स्टार्ट जागोन एप्लाइ खालामनाया। दा बिनि आपडेट फैखाबाय लोगोफोर, बेखौ लाबोदों आसाम केबिनेटआव पास खालामबाय जे पस्टआ ओंखारमारसिगोन गासै 3150। दा बेनि गेजेराव पस्टआ ग्रेड 3 आरो 4 थागोन। नोंथांमोना जायफोरा एलिजिबल जागोन एप्लाइखौ खालामनो हासिगोन। बेनो जाबाय PWD डिपार्टमेन्टआव। दा गोबां पस्ट थागोन, ग्रेड 1 थागोन आरो ग्रेड 3, 4 थागोन लोगोफोर, जेरै इन्जिनियारबो थागोन। बेनिफ्राय ग्रेड 4आव नोंथांमोना जायफोर 8 पास जाबाय अब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन। आरो जायफोरा HSLC, HS ग्रेजुवेट नोंथांमोना ग्रेड 3आव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बिदिब्ला जों थांसै बबेयाव होदों बे आपडेटखौ, आरो जों थांग्रोनोसै अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो। बेबायदि साख्रिनि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दायो लोगोफोर आं अफिसियेल वेबसाइटआव फैग्रोबाय। नोंथांमोना फैनोब्ला डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। दा नोंथांमोना फैयोब्ला नैबे पेजाव फैनो हागोन। आरो जेब्ला एप्लाइ जागोन बेयावनो एप्लाइखौ खालामनो हागोन अफिसियेल वेबसाइटआव फैनानै। दायो एप्लाइ जाथ'वा लोगोफोर, दायो जास्ट मोनसे भेकेन्सि आपडेटसो फैदों। नोंथांमोना नायना लाग्रोदो आरो नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ गासैखौबो रेडि खालामना लादो। जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला नोंथांमोना लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हानाय बायदि। आरो जेब्ला लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन फैगोन अब्ला नैबेयाव ओंखारफैयो। दा नोंथांमोना बेयाव नायनो हागोन लेटेस्टआव। दा लोगोफोर फैथ'वाखै, जेब्ला फैगोन आं नोंथांमोननि भिडिअ खालामखागोन एप्लाइ जाबाय होननानै। दायो फैथ'वाखै। दा बेनिफ्राय जों गोबाव खालामब्ला आपडेटखौ नायग्रोनोसै। सोर होखो बे आपडेटखौ नोंथांमोना भिडिअखौ स्किप दा खालाम, नङाब्ला आन्दायनो हागौ। दा अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनखाबाय। नोंथांमोना जेब्लायबो भिजिट खालामबाय थाबानो जाबाय, अब्ला नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन। दायो नायदो लोगोफोर, आसाम केबिनेट 26 आगष्टनि आपडेट नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। PWDखौ मोजांनिफ्राय मोजां खालामसिगोन। बेनिखायनो लोगोफोर नायदो, नोंथांमोना आपडेटआ जाबाय आसाम केबिनेटनिफ्राय फैनाय। दा बेखौ पास खालामखाबाय लोगोफोर। PWDआव गासै भेकेन्सिया थागोन होनना बुंदों। बेनो जाबाय 3150। दा बेनि गेजेराव टेकनिकेल पस्ट थागोन 804 भेकेन्सिस आरो लोगोसे ग्रेड 4 नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो ग्रेड 3 थागोन बेनि गेजेरावनो गासैखौबो लानानै। दा लोगोफोर गोदान गोदान दायो एस्टाब्लिश खालामगासिनो दङ, थ' बेखायनो गोबां वार्कार्स नांगौ जादों। दा बेखायनो PWDआवबो भेकेन्सि ओंखारना फैबाय गासै 3150 खालि जाना दङ। नोंथांमोना जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हासिगोन। जायफोरा 8 पास जाबाय नोंथांमोना ग्रेड 4 लेभेलाव एप्लाइ खालामनो हायो। आरो जायफोरा 10 पास, 12 पास ग्रेजुवेट नोंथांमोना ग्रेड 3आव एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोरा इन्जिनियारिं नोंथांमोना कर्स लानाय दङ डिप्ल'मा, अब्ला नोंथांमोना टेकनिकेल पस्टआव एप्लाइखौ खालामनो हासिगोन। गासै भेकेन्सिया दङ टेकनिकेलाव 804। दा बिनि गेजेराव नोंथांमोना गासै 3150 भेकेन्सि मोननो हागोन। आरो आसा खालामदों सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो बेयो एप्लाइआ जागोन, मानोना सेप्तेम्बरनिफ्रायनो गोबां जबनि एप्लाइ जासिगोन। बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाखादो, बेबायदि नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानायनि।